काजिगावआव महकुमा जुनाद फिसिग्रा आरो फाहामग्रा मावख' बेखेवदों। क'क्राझार जिल्लानि परबसरा महकुमानि सिङाव थानाय काजिगावनि महकुमा जुनाद फिसिग्रा आरो फाहामग्रा मावख'खौ दिनै बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बेखेवनानै होयो। दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारियाव परबसरा जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि प्रसन कुमार ब्रह्म आरो नेतारि सलिम आहमेद खान मोनजों लोगोसे ओनसोलनि गोबां सुबुंफ्राबो बाहागो लायो। काजिगावनि गोदानै लुफुंनाय महकुमा जुनाद फिसिग्रा आरो फाहामग्रा मावख'खौ बेखेवना होनानै फैबाय थानाय समाव मोजां फाहामथाय होनो हानाय बायदियै एम्बुलेन्सनि गोनांथिखौबो फोरमायनानै होयो जुनाद फिसिग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ। गोबाव समनिफ्रायनो जोंनि नैबे परबतजरा ओनसोलाव काजिगाव बे ओनसोलाव गोबां माने गोलैसोनाय बे जायगा आरो बेखौनो लानानै जोंनि बिटिआरनि मानगोनां सीएम प्रमद बर' सारा जोंखौ बुंबाय थायो जे गासिबो इएमफ्रानो गावबा गावनि जि केपासिटि दङ बे हिसाबै परबतजरानि डेभेलपमेन्टनि सायाव खामानि मावनांगौ आरो बिदिनो आंबो भेटेनारि डिपार्टमेन्टनि जिहेतु आं नायगासिनो दङ बिबान दङ बेनिखायनो आङो गोसोखांनानै जे काजिगावआव मोनसे साब डिभिजनेल भेटेनारि अफिस बेवहाय नांगौ खारन बेवहाय जेतिया अफिसार जगोन अब्ला डाक्टारनि एटेन्डेन्सआ बेयाव मास्ट जागोन भिएफए बेयाव थागोन आरो गोबां मानसिया बेनिफ्राय सार्भिस मोननो हागोन आरो आं दिनै फैनानै नुनानै आरो गाबखांनाय मोनबावदों बेवहाय डाक्टार थानायनि माने फेसिलिटि गैया आरो जि डिसपेन्सारि दं बेबो बिराद माने पुराना आरो बोरायथारबाय आरो बेखौबो नैबे बोसोराव डेभेलपमेन्ट बे बोसोरावनो जों खामानिखौ मावगोन होननानै आं सानदों आरो गासिबो इएमआ बेवहाय फैनानै खामानि मावनायनि गासिबो रादाय होखानाय दङ आं मिथिगौ बेवहाय टेक्सटाइलनि मोनसे टेक्सटाइल इनस्टिट्युटबो मोनसे जानो थांगासिनो दं आं एक्जेक्टलि जायगाखौ बुंनो हाख'नाय नंलिया मुथुथे बिटिआरनि जि गोदान मोनसे सरकार बे सरकारा परबतजराखौ लाफानानै आगोलावहाय माने जोंनि बे बिटिआर हालामखौ जौगाखांनायनि खामानिखौ सिन्था खालामगासिनो आरो फिसारि डिपार्टमेन्टआ जों अलरेडि दिप्लाय जि माने जोंहा बिलो दङ परबतजरायाव बेवहाय 100 कौटिनिबो बारा फैसा लागायनानै बेवहाय मोनसे बेवहाय जिहेतु खाथियावनो जोंनि रुपस्रि एयारपर्ट दङ बेखौ लानानै हगने सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों रायज्लायगासिनो दङ सरि सारेस्वर दिप्लाय होनफ्लांबाय थ' सारेस्वर बिलोखौ लानानै बहुबार केबिनेटआव खोथा रायलायनाय जादों सेन्ट्रेल मिनिस्ट्रियाव अलरेडि बेनि डिपिआरआ मोननानै दङ 80 क्र'रनि एबाब 80 कौटिनिबो बारा बेवहाय माने पार्क मोनसे जागोन जाहाथे बाहेरा मानसिफ्रा फैनानै बे समायना जि हालाम बे हालामनि जे माने नायथि बे नायथिखौ मोनदांनो हागोन आरो बेखौ मानगोनां प्रमद बर'आ गावनि गोसो बिखा आरो गावनि माने मेलेमाव सोहाबथारनानै खामानि मावदों बे खोथाखौ आं परबतजरा रायजोनो फोरमायनानै होनो हायो। भेटेनारि डिपार्टमेन्टनिफ्राय मा सुबिदा मोनगोन होनबाथ' डाक्टारनि फेसिलिटि थायो बेवहाय भेक्सिन लानो हायो बेवहाय एवारनेस केम्पिं माजे माजे जायो काप रेलि जायो फिसा फिसा मोसौफोरखौ माबोरैहाय माने फेदेरनांगौ आरो दिनै बिटिआर सरकारा पिक मिशन मोनसे लन्च खालामदों दा बेफोरबो डाइरेक्ट भेटेनारि डिपार्टमेन्टजोंनो लोब्बा आरो सेनिटाइजेसन जेराव माने दा नैबे बेसिकलि बे दैज्लां समाव मोसौ बेमार जायो आथिङाव सबखा जाया होनबा मोसौआ गाराय जायो थ' बेनि भेक्सिनफोरखौ बेवहाय लानो हायो अमाया थैयैनि थाखाय आगोलावनो भेक्सिनेसन खालामना लानो हायो दा जों नुयो अमायाबो नैबे दैज्लां समावनो बांसिन माने बेमार जायो थ' बेफोरखौ आगोलाव भेक्सिन लाफैनांगौ आंथ' खावलायो जे दानि समाव जे लाइभलिहुड जि माने जोंनि बे ओनसोलनि बांसिन जोंहा जायफोर माने सेंग्राफोर दङ बेवहाय इनभल्भमेन्ट जानांगौ आरो बांसिननिफ्राय बांसिन दाउ अमा आरो मोसौ फिनायखौ मोनसे गावनिनो जिउआव मोनसे थांना थानायनि राहा लामा बानायना लानांगौ बेनो सबसे गोरलै आरो बेजोंहाय गावनि संसारखौ दालांनो गोरलैनो हायो आरो जोंनि भेटेनारि डिपार्टमेन्टआ बेवहाय जोबोद सांग्रां आजिखालि जोङो एम्बुलेन्स सार्भिसबो होदों भेटेनारि डिपार्टमेन्टनिफ्राय जेरै जों मानसिखौ एम्बुलेन्स होयो थ' बेवहायबो एम्बुलेन्स गंसे फैगोन बावैनो जिहेतु साब डिभिजन अफिसारा जबाय अफिस जाबाय बेवहाय गंसे एम्बुलेन्स बिराद नांगौ जाहैगोन माने अमा बेमार जायोबा माबा जायोबा जोंनिफ्राय बेनिफ्राय थांनानै इमारजेन्सि जाहाथे सार्भिस होनो हायो बेफोर खामानिया सोलिगासिनो दं आरोखि।